हेलौ लोगोफोर, नै जों दा हिसान सोंगासिनो दोङो। होबायानो मादैया लाना हांनाया। लोगोफोर नायदो, नै बड'लेण्ड गामसा। लोगोफोर, जा साफा नुखागोन लोगोफोर। हेलौ लोगोफोर, नै जा समायना नुखादों लोगोफोर, थिया रं। लोगोफोर, बे गुफुरखौ जो लोगोफोर आवथि लाबाय माने फाराव। लोगोफोर, जा समायना नुखागोन ना लोगोफोर। जाखांबा लोगोफोर नायलांबाय आरो बोरै नुयो होमबासो मा होनो इसान सोंखांनानै आं देखायगोन लोगोफोर नोंथांमोननो। लोगोफोर, माबायदि नुगोन होनबा मादैनि खिथुनो थांफानोसै लोगोफोर। आङो खेबसे बेनि उनाव आं खेबसे जलायनोसै, दसे थानानै सोंलायनोसै। लोगोफोर, नायफालांबाय दा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा लोगोफोर, गुसुं भिडिअ खालामनो सानदों। लोगोफोर, नायफालांबाय आरो। हेल' लोगोफोर, होमबा नै आं लाना खारलायबाय लोगोफोर। खेबसे मादैया मेंदों होनबा दसे आङो होख्लायलायनोसै लोगोफोर। हेल' लोगोफोर, नै होमबा जलायबाय आं सिगाङाव दसे खुन्दुं नायदो लोगोफोर, जादोंना जाला मिथिला लोगोफोर, उनावसो मिथिसिगोन लोगोफोर। उल्था उल्थि जादों मायो लोगोफोर, होमबा होलायनोसै आङो नायनाया लोगोफोर। खादो अ खा इमामोन इमामायो हा 6, 20, 21, एक थाबाय। ओमफ्राय सार्ज जालायबाय दाथ' जासिगोन 20 ल'सै। 20 ल'सै मोनजाय। हेल' लोगोफोर, नै आबैया जोंखौ सिखायगासिनो दङ लोगोफोर, नै रासो खायनायखौ लोगोफोर, बोरै बोरै माबायो लोगोफोर। जों आरो बारा रोंबाङाना, एबारसो नायनोसै लोगोफोर। होमबा नायफालांबाय आरो आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लोगोफोर। नै लोगोफोर, जोङो बाङाय साहा लोंनानै लानोसै लोगोफोर। होमबा नै लोगोफोर, हिसानखौ सोंखांनानै लोगोफोर जा समायना नुखादो लोगोफोर। लोगोफोर, होमबा जोङो हिसान सोंखांनानै दा जोङो थोरगासिनो दोङो लोगोफोर। होमबा नै जा समायना नुखादो बड'लेण्ड गामसा लोगोफोर, नायबाय थाथावथाव लोगोफोर। बर'फोरनि गामसा होननायानो जाबाय बेनो लोगोफोर, जा समायना नुखादो। समायल' लोगोफोर, भिडिअखौ दिनै बारा गोलाव खालामबाय थाला, उनाव दा इसान दाबाथाय देखायसिगोन आं लोगोफोर। Bye bye all friends, live to video लोगो मोनफिनगोन।